हेल' लोगोफोर, नै जोंना गुवाहाटिनि आलासिया सफैबाय। उन्दुलांबाय आरो ओरै ओइ खानाया नांबाय थाव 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 सिङाव थाव आबो नायगोन जि नायबाय बिराद अननो सानखायो आंखौ जेबो नङा फिसौखौ अ गारजेनाव बेसेबां दाबा होनना आंनि फिसौ जिउफोर जिरायनो आबो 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 सोना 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 नै नै आं सुइसै दोनदो नैबे खम गाबोमोन आयु उन्दुनो मोनाखै बिबैजों आंजों फिसौलाय ओमफ्राय फिसौ न' बिबैनि न'आव देरथारबाय सेंग्रा मास मोनथामावनो सैथानथाराय गार्देनाव ओंखाम संनानै जालाबायगोन मेथाइ सौराय जादो बादामखौ वा बैलाय बादाम दङ आं जागोन बिदिखौ जायो बैखौ जानो माबायदि आं जाफेराखैलै जोंहा गौरां गार्डेनाव बेरायफैलायबाय गुवाहाटिनि आलासिबो दङ जोंहा नै बाताबारि पार्कआव दिनै बेरायनो फैलायबाय गुवाहाटिनि आंनो बिनानावनि फिसाय फैदों आरो बिसोरबो बेरायनो फैदों फैगासिनो दं गौरां गार्डेन सिङाव हाबबाय फेमिलि गोजा मानसियालाय मा नोंहा बिखुनजो होनलाय बैयाव हम गाखोनो हाला हनै खारलायबावदोंसो सानैजों नारें माबा थां नारेंलाय बेराय मोनबाथाय मोजां मोनथारो जगर बालमे सोरना बुरि मोनसे पेन्सन खायसे
मनि बेखौनो नारि दङ जागोन फैदा थांसै गारि आना बे डाबलनो बिबारा बेखौ बेगरखौ लानो नागिरदों बिसोर बे नङा डाबल बिबारा खारलायलायनाय बिसोरो हाय खारबा उरोसो कामनिबो आयौ ओरै खेबनांगौमोन नोङो मिनिनायखौ मिनिनायखौ जिल्लायाव मय मिलि ना गादेना हनै हौवाफोरा बारा बुजाया फोरोंगासिनो नेमथिखौथ' रागा जोंबा खालि जरा जराल' नामा जेरावबो थांबानो नुयोहाय दाना नै बिदि जाबा समायखौ बाबा जरा जरा दाउखौ जरा ना नाहर हनै खुदुमबाय आइ जौसे तांग इन्टारेस्ट थाकिबाला ना फरिले ना इन्टारेस्ट नाइले मरिले नै बिया गिथने बिया Rani,